Pekipain. Pisoy. Sasta producer, Sasta director, also Sasta camera is. Guys, nontonnya lupa ya dia. Shoot lain gelis lah guys. Oh. Man kau tahu nontonnya siapa support kali guys. Mahal kan. Kamu boleh guys. Propose kalam, ditangkau. Propose kalam. Okay guys. Hey guys, welcome back to the channel. This is your Harsh. Okay Harsh vlog. Umuk. So nontonमोना जोंनि जानुवारि पिकनिक जानायखौ माबोरै मोनदों नायनानै कमेन्ट खालामहर. So जोंहा दिनै मिउजिक शुट खालामनो फैदों गाइस. नै बिथां डाइरेक्टर दङ, सिंगार दङ, आलु एक्टर, दालि एक्टर, एक्ट्रेस where? Actress. Camera focus करो. Actress आला sih dulu guys. आशीर्वाद. Cameraman. Dali namaskar. Introduce yourself. Introduce yourself. Dene bhai. Coba lihat coba ini dulu. Bahan nih. Hello, namaskar. Belum baik udah. Halo, belum Zia. baik yang di Mazamir yang sebentar tadi. Yang di first. Bunga Music mana? video. Lagi ini. So nonton naik lama dah guys. So guys, bikin doang nih जोंहा bullet. First starting बेयावनो जागोन. बे बुलेटआ आंनि नङा गाइस बेलेगनिसो गुबुननिसो दा बेयावनो लामायाव मोननायखाय जों बेनो सुर खालामसै आरोना गाइस माने स्क्रिप्टआव बुलेटनि खोथा गैयामोन नुनाय लोगो लाबाय आरोना गाइस दे सुर खालामसै गाइस चल खामबाय मा जायासै जों मानो बुंनो हायो खुगानि दे लिपसिंखौ मिथियोना दे आं बुंगोन दे 1 2 3 Wait, camera sini aja. Lana lebih kok. मोजां पारफर्म खालामदो ओमफ्राय दालियाबो जोंहा दालियाबो बहुत मोजां पारफर्म खालामदो ओमफ्राय दा सोलिगासिनो दं गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस स' दा जोंहा फार्स्टनि स्टार्टिंआ जोब्बाय दा नेक्स्ट शुट लानो मोनसे आइडिया खालामगासिनो दं स' गाइस नायलांबाय नोंथांमोना आरोना गाइस स' चलो ओइ बे ससे होगोन ओमफ्राय बिनि ससे थाबायनायखौ होगोन ओमफ्राय बिनि लाखमाय बारायबावनो हागोन नामा Re alu, nani kono kita no. दे शूटिं दे स्टार्ट आं बुंना नामा बुंना होग्रो इखो सुरमबाय दा बे साइने सुरमबाय ना खामबाय आंखौ जिना रसबानो ए बिउ लाना नर्मेल गेजेराव बिदि फटा बिनि उनाव दा थिनि दङ जोंहा आलु एक्टर दालि देनी एक्टर ओमफ्राय डाइरेक्टर बै दिनो एक्ट्रेस फकास करो कैमरामैन केमेरा जानसै 1 2 3 एक्टिंग रो बाय माइक खालामनो जि खालामनो न Pekipain. Pisoy. थाबायनाया नर्मेल जायाखैलै फिन नर्मेल ना काबु मालिक एबार लास्ट मासा माय स्ट्रं मदाय खालामनो हायो होनबासो How this feeling, bro? Yago. How's this feeling? Sasta producer, Sasta director, also Sasta camera is. गाइस नोंथांमोना नुबाय ना बेयाव शट लाइन गेlis गाइस मान कस्त आव नोंथांमोना इसेबो सापर्ट होआलै गाइस मा खालामगोन कामनो बोले गाइस Propose kalam, ditangkau. Propose kalam, गासैबो एसां खस्थ' खालामनानै नै सान्दुं गोसायाव जोङो भिडिअ शुट खालामनो फैदो बिथाङा बहुत खस्थ' खालामो पाब्लिकनि थाखाय जोंनाव केमेरा गैया जों भिडिअ खालामनांगौ जायो स' नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो आरोना गाइस बेयो माबानि मा बुङो बेयो काश्मीरनि आपेल न काश्मीरनि आपेल नोंथांमोना नायलांबाय थादो आजां गोललै गांसो थाबाय आइसिना लय थाबाय
Wah, tadan deh. Dah. So guys, दायो आलु मोखांनि आलु एक्टरनि मोसानायनि सिन्स दङ दा मोसानायनि सिनखौ दा बिथां डाइरेक्टरा एसे देखायना होनो नायदो करियोग्राफारा Cameraman. Oh, kurang jaga. Naik. बिथाङा नै सिफिनायनि साराबो गुबुन मा होनो बिहा मोनसे माबा दं मा होनो बिखौ गट टेलेन्ट दं बिनियावबो बिथांनियावबो नायना ला दे होलाय खाथियाव खोनादों दा हैलाय